न'खराव फिसाजो सासे जोनोम जानाय लोगो लोगो जों बेसेबां खुसि जायो। न'खराव लोक्षि फैदो होननानै, न'खराव धन फैगोन होननानै गोबां रोखोमनि बाथ्रा किसुमान जोङो बुङो आरो जोबोद माने रंजानायनि सान बायदि। नाथाय बै फिसाजोआनो जुदि बिफाखौ बुथारनानै लेट्रिन सिङाव सोना दोनोबाथाय अब्ला नोंथांमोना बै फिसाजोखौ मा बुंगोन? आरो बे रखम घटना जालांदो इउपिनि थाइसे जायगायाव। नोंथांमोनखौ आं बे घटनाखौनो बे भिडिअनि थ्रुयै मिथिहोनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। मानि थाखाय फिसाजोआ सासे बिफाखौ बुथारनानै लेट्रिननि टेंकियाव सोना दोननो गोनां जानायसै आरो मानि थाखाय मा गासैखौबो मिथिगोन बे भिडिअनि थ्रुयै। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। न'खरसे मानसि आरो आं नोंथांमोनखौ गासैनिबो मुंफोरखौ खोन्थालिया। फिसाजोनि मुङा जाबाय सुमन आरो बै गासै भिडिअनि जि स्ट'रि, जि माने रियेल स्ट'रि, नोंथांमोना साननानै लानाङा जे आङो स्ट'रि बुंदो नालाय माने बानायना बुंनाय। एकदम रियेल स्ट'रि नोंथांमोननि थाखाय आं लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। खोब इन्टारेस्टिं भिडिअ। बै न'खरसे मानसियाव माने न'खरसेयाव फिसाजो आरो सासे बिदा दंमोन आरो बिमा बिफा। नाथाय बिसोरनि न'खराव बै बिफानि लोगो सासे प्राय 45 बैसोनि जागोन प्राय फैबाय थायो आरो बिफाजों माने खोब मोजां सम्पर्क। गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो लोगो बिसोरो आरो बिदिनो दाबो बिसोरनि लोगोआ माने जनो थाङाखै। जयैनो सानफ्रोमबो माब्लाबा मोनायाव फैयो, माब्लाबा सानजौफुआव फैयो आरो बिदिनो साहा लोंनानै दसे रायज्लायना थांफिनो। आरो थिग बिदिनो बे सुमननि बिफायाबो बै लोगोनाव बिदिनो थांलाय फैलाय जागासिनो थायो। नाथाय सानसेखालि मा जानाय मिथिया, बै सुमना गोसो सिङाव मा भाबिनाय, मा साननाय बियो बै बिफानि लोगोनाव सोंबाय जे मानसिफोरा दे हाबा जायो, हाबा जानानै मा जामारो, मा खालामो, मानो हाबा जायो? जायखिजाया मानसिया बे बाथ्राखौ फार्स्ट टाइम खोनासंबाथाय बा सोरनिबा खुगायाव खोनाबाथाय एसेबाबो मा रखमबा लासिंसिं मोनगोन बा लाजिनाय बायदि मोनगोन। आरो थिग बिदिनो बै मानसियाबो बिदिनो मिनिस्लुनानै थांनायसै। नाथाय बिदिनो बहुद बार सोंबाय बियो आरो सोंनायावनो उनाव मा जागोन, नोंथाङाबो थिग बिदिनो माने सिगां जेरै लाजिदोंमोन बिनि उनाव नर्मेल बायदि सानगोन, लाजिनाय नङा आरो नोंथाङा मोनसे चान्स नायगोन। आरो थिग बिदिनो बै बिफानि लोगोआबो सुमनखौ बुंबाय, मा जायो आं नोंनो सानसे माने चान्स मोनबाथाय प्रेक्टिकेल खालामना खोन्थागोन, नों एसे धैर्य हम। आरो बिदिनो बिसोरनि माने लाभ स्ट'रिया स्टार्ट जालांनायसै। सासे बिफानि बैसोनि मानसि आरो सासे 20 बैसोनि लाइमोन। बिदिनो बिसोरनि लाभ स्ट'रिया सानफ्रोमबो बिदिनो थांलाय फैलाय जायो आरो सानफ्रोमबो गावसोरनि जि माने गाज्रि खामानि बेखौबो माने जाफुंहोबाय थायो। सानफ्रोमबो जेब्लानो चान्स मोनो अब्लानो बिसोरो बै खामानिखौ जाफुंहोबाय थायो। आरो खै मास मान उनाव सानसेखालि बे बाथ्राखौ बिफाया एसे गम लायो। मानोना न'खराव सासे सानफ्रोमबो फैबाय थानाय मानसिखौ जायबो माने बिदि सन्देह खालामा बा न' सिङाव हाबैबाबो जायखिजाया रावबो माने सन्देह खालामनाय नङा। नाथाय सानसेखालि बे बिफाया माने एसे हमनानै मोननायसै आरो मोननानै बिफाया आसलथे जेबो नांलाय खमलायखौ नागिराखैमोन। बिफाया बै लोगोखौ बुंबाय जे नों जि जाबाय जोंबो बावगारलांगोन आरो नोंबो बेफोरखौ बावगारलांदो। नों आंनि बैसोनि आरो नों
मिथिखागोन जोंहानि फिसाजोआ नोंनि फिसाजो रखम नाथाय नों माबायदि माबोरै मा जादों जायखिजाया बेफोरखौ बावगारलांजोबदो नों आरो बेफोर माबाखौ मावनांला नाथाय बे आरो मायाव थाबथानो कुनु थाबथानायनि माने नामानो गैया बिसोरो जेब्लानो गोसो एब्लानो माने बिदि खालामबाय थायो आरो बिदिनो उनाव लास्टाव खोब खस्थ' खालामनानै बिफाया सासे बै सुमन फिसाजोनो सासे हौवा नागिरनायसै बियो आरो नागिरनानै सब हाबा साबा थिग थाक जाबाय जानायनि उनाव बै लोगोनि सिगाङावबो खोन्थाबाय बाथ्राखौ जे ओरै थोरै बाथ्रा जोंहा सुमननि थाखाय सासे हौवा नागिरना मोनबाय आरो साननैसो उनावनो खोब धुमधामैनो जोंहा हाबाखौ हरसिगोन नाथाय बे बाथ्राया माने बै सुमना बे हजम जायाखै बे बाथ्राया बे माने गोसो सिङाव माने बेलेगसो माबा सानबायदोंमोन आरो बेखिनिया जाबाय चेप्टार 1 नोंथांमोननो आङो खोन्थाबाय दा उननि ससेया एसे बेलेग टाइपै आं नोंथांमोनखौ खोन्थागोन नोंथांमोना खोनासंबायल' था ओरैबायदि माने क्राइम स्ट'रि बियो सानसेखालि बै सुमननि बिफाया फुङावनो फोथाराव थांदों आरो फोथाराव थांनायनि उनाव प्राय 12तासो जाबाय न'आव मोनफैयाखै बिनि उनाव बै सुमन बिदाया बबेनिफ्रायबा बेरायनानै न'आव फैदोंमोन फैनायाव सुमन बिदाखौ बै सुमना बुंबाय थांनाय आदा आफाया फुङावनो फोथाराव थांदोंमोन दाबो मोनफैयाखै बिदाया आरो बुंबाय फैगोन इयो मालाय माब्लाबा माब्लाबा थाखायोआनो इयो जेब्लानो गोसो अब्लानो फैगोन बियो बिदि होननानै नागिरनो थाङासै नाथाय लासै लासै मोनाबोबाय आरो मोनाबोनायाव एसे एसे गिबाय बिसोरो मा जाखो मा खोन्था मा बाथ्रा दिनै सानसेया फैयासै न'खराव बिदिनो बिदाया नागिरहैबाय सुमनाबो नागिरहैबाय आरो बिदिनो हर जालांबाय हरनि 9ता 10ता जालांबाय दाबो बिफाखौ नागिरना मोनाखै बिनि उनाव गामिनि मानसिफोराबो टर्च लानानै माने जोम जोम नागिरबाय बारि सिं माबा सोरहानिबा न'खराव माने गामि गंसे नागिरजोब्बाय बिसोरो नाथाय बे सुमन बिफानि कुनु खबर गैया बिनि उनाव बै बिदाया बै बिफानि जाय लोगोमोन बै लोगोनाव थांनानै सोंहैबाय ओरै थोरै आफाया फैदोंमोन नामा दिनै फुङावनो फोथाराव ओंखारबोदोंमोन ओंखारबोनानै दासिमबो न'आवनो थाङाखै बिदि बुंनायाव बै लोगोआ एसे बेलेग टाइपनि बाथ्राखौ बुंनायसै माने जाय एमान लोगो एमान थांलाय फैलाय बेफोरबायदि बाथ्रा आसलते होनथावा ओरैबायदि बाथ्रा बुंनानै हरनायसै बेखौ जे नोंसा आफाया गोमादो माबादो आंहालाय बेयाव मा लोब्बा बिदि बुंनायाव एसे माबोरैबा सानबाय बियो सुमन बिदाया आरो बिदिनो न'आव फैनायसै आरो उनाव नागिरना मोनैयाव प्राय हरनि 12तासोआव गामिनि सानैसो आरो बै सुमन बिदाया पुलिस स्टेसनाव थांनायसै आरो पुलिस स्टेसनाव थांनानै खोन्थाबाय ओरै थोरै बाथ्रा बिनि उनाव पुलिसफोराबो फैबाय फैनानै खोब नागिरबाय सोरांलायबाय नागिर नाथाय सुमन बिफानि जेबो खबर गैया बिदिनो अखानायैबो सानसेया थांबाय थांनायनि उनाव पुलिसफोरा बै सुमनखौदो आरो बिदाखौदो पुलिस स्टेसनाव लेंहरबाय लेंहरनायनि उनाव सोंबाय आसलते सोरबाफोर बिदि पार्सनेल शत्रु दंमोन नामा नोंसा माबाफोर नांलाय खमलाय साननैसो सिगां मास मोनसे सिगां बा सोरदोबा बिदि एसे हिंसा टाइपनि सोरबा खन्दे नोंसा सोरबा दोङो नामा बिदि बुंनायाव सुमना बुंबाय गैया जोंहाथ' आफाया रावजोंबो बिदि नांलायफेरा रावजोंबो बिदि माने गोसा बाथ्राखौनो बुंफेरा बिनि उनाव सुमना बिदि बुंनानै सुमनखौ हेगार हरनायसै आरो सुमना पुलिस स्टेसननि बाहेराव फैनानै
बिदानि थाखाय नेथ'नानै बेयाव जना दं। बिनि उनाव बिदानाव सोंबाय, बिदायाबो बुंबाय गैया बिदि नांलाय खमलाय जेबो गैया, नाथाय जिखालि जोङो हराव जोंहा आफाखौ नागिरबाय दंमोन, बे नागिरबाय थानायाव आङो जोंहा आफानि खोब लोगो, बे प्राय जोंहा थांलाय फैलाय आरो आफाजों खोब रायलायनाय माबानाय, बिनाव आं थांनानै सोंहैदोंमोन, नाथाय बे बाथ्रा फंसेया आंनाव माने दाबो आं सानबाय दङ मानो बिदि बुंनाय बे मानसिया, आरो गासै बाथ्राखौबो पुलिसनि सिगाङाव खोन्थाबाय जे ओरै थोरै बुंदोंमोन। बिनि उनाव पुलिसा आरो दा रावखौबोथ' हमनो हाखाला, बै बिफानि लोगोखौनो पुलिस थानायाव लाना थांनायसै, आरो लाना थांनानै फार्स्टआवथ' जेबो बुङाखै, नाथाय उनाव एकदम 3rd डिग्री जेब्ला माने इउज खालामबाय पुलिसा, अब्ला आरो माने बै बिफानि लोगोआ, सुमन बिफानि लोगोआ थानो हायासै, गासै बाथ्राखौबो बुंनांगौ जानायसै। आरो जेब्लानो पुलिसनि सिगाङाव बे बिफानि लोगोआ गासै बाथ्राखौ बुंदोंमोन, पुलिसफोराबो आसरित जादोंमोन, माने इमान डेन्जारास खामानि मावदों बिसोरो। आसलते जिखालि फुङावनो फोथाराव थांदोंमोन बिफाया, सुमन बिफाया ओंखारलांनाय लोगो लोगो सुमनाबो बै बिफानि लोगोनि न'आव थांनानै न' सिङाव थाखुमाना दंमोन। आरो थाखुमाना थानानै दसे उनाव बिफाया प्राय थाङानो बिसानाव, ओइ बिफानि लोगो लानाव, आरो बिफानि लोगो लानाव इखालिबो थांदो 9टासोआव। थांनायनि उनाव बिनि सिगांनो बै बिफानि लोगोआ गंसे बिराद गिलिर आरो गेदेर रड गंसे रेडि खालामखाना दोनखादोंमोन, आरो बिफाया न' सिङाव जना दंमोन। जना थानायाव उनखैजानिफ्राय बै बिफानि लोगोआ बेखौ माने माथा उनखैजा, खर' माथा उनखैजा बुना होनायसै, आरो खनसे बुगासिनो बे माने बेयावनो थैखानायसै। आरो थैनायाव सुमना ओंखारबोबाय, आरो बे गासै खामानिखौबो बै सुमननि थाखायनो मावनो गोनां जानायसै। सुमनानो आसलते बै बिफानि लोगोखौ, गावनि बिफाखौ बुथारथो होननानै जबरदस्ति खालामदोंमोन, नङाबा आं गामियाव नोंनि बाथ्राखौ गासैनोबो खोन्थाना होगोन, नङाबा माने आं नोंनियाव खारसनहैगोन, बेफोरबायदि माने प्रेसार होदोंमोन। होनायनि थाखाय बै लोगोआनो लोगोखौ बुथारनो गोनां जानायसै। आरो बिनि उनाव बिसोर सानैबो, सुमनजों आरो बै बिफानि लोगोजों, बै बिफानि गोथैसोखौ खोब बाहेराव माने गुबुन जायगायाव गारनो होननानै सानदोंमोन, सेस्था खालामदोंमोन, नाथाय इमान गेदेर गोथैसो माबोरै लाखुमानानै सिरि सिरि माखै मा लांनाय बिसोरो। बिदिनो जेबो उपाय गैयैयाव बै न' उनखैजा थानाय लेट्रिननि जि टेंकि दंमोन, टेंकिनि धाखोनखौ बोखारनानै बै टेंकि सिङाव सोनानै दोनदोंमोन। आरो पुलिसखौ जिखालि खोन्थादों इखालि प्राय 3 जादोंमोन। आरो 3 जानायनि उनाव जेब्ला बै बिफानि लोगोआ पुलिसनि गासै बाथ्राखौबो बुंबाय, बुंनायनि उनाव पुलिसफोरा फैबाय बेखौबो लोगोआव लानानै, आरो लेट्रिननि बै टेंकिखौ खुलिनानै नायबा नंमारगौ बेयाव गोथैसोसो गोजावनानै दं। आरो जेब्ला बै रियेल बाथ्राखौ गामिनि मानसिफोरा जेब्ला खोनानो मोन्दोंमोन, बेयाव आसलते बैदि सुमना जायखौ गोसो थोयोमोन, बिनि फिसाला गेदेराबो माने इनभल्भ जानो गोनां जादोंमोन। जेब्ला थैबाय, थैनायनि उनाव बोखांना लांनाय, बुद्रुना लांनाय बेफोर खामानियाव बै फिसानि फिसालायाबो माने हेफाजाब होदों। गतिके 3खौबो एरेस्ट खालामनानै पुलिसा जेब्ला लांनो गिरदोंमोन, आरो गासै खोन्था बाथ्राफोरखौ गामिनि मानसिफोराबो मिथिजोबदोंमोन, बिराद माने दावराव जादोंमोन। गासैबो मानसिफोरा माने बिसोर बै बोरायखौ, जाय 45 बैसोनि बोराय, बेखौ माने बुनो थाखाय गासैबो गन लानानै ओंखारबोदोंमोन, आरो बुदोंमोनबो। बेयाव पुलिसाबो बुजानो गोनां जादोंमोन, माने हमथाना लाखिनो हायाखै, ओरैबायदि मानसिफोरा माने रागा जोंदोंमोन। नाथाय पुलिसफोरा गोबां बुजायनानै गोबां माने बिसोरखौ बुंबाय जे बेफोरो आयेननि खामानि, आयेना सास्ति होगोन बिसोरखौ, नोंथांमोना आयेनखौ आखायाव लानाङा बिदि बुंनानै जेरैखि जाया बिसोरो लाना थांनानै बै केसा दाबो कर्टआव सोलिगासिनो दं। गतिके नोंथांमोनाबो साबधान थानाया मोजां। न'खराव सानफ्रोमबो फैबाय थानाय बा सानफ्रोमबो
नुबाय थानाय बा बिराद मोजां लोगोआनो जाथो एसे माने साबधान थानाया मोजां आं बेफोरनि थाखाय नोंथांमोनखौ बेफोरबायदि क्राइम स्ट'रिफोरखौ खोन्थाबाय थायो आंनि भिडिअनि थ्रुयैनो जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।